खुलुमबाय बे समाव अरुण ब्रह्म फेसबुक पेजाव गासैखौबो बरायबाय दिनै जिहेतु साननैनि हाबाफारिजों जिहेतु खुंजानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिहेतु बड'फा गोजोरथियारि फुटबल गेलेनाय 13नि गाहायाव जाय गेलेगिरि फंबायमोनखौ लानानै दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा टीमखौ लानानै दिनै फाइनालसिम मोननै टीमा मोनफैनो हाबाय दा बिनिनो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ नेहाथारि बड'सा ब्रह्म आदा बिथाङा दङ दिनै नोंथांमोननो धेमाजि जिल्लानि उन्दै उन्दै लाइमोन जाखांफुनाय गेलेगिरि आरो बायदि बायदि बिथिङाव इन्ट्रेस्टेड थानाय सुबुंफोरनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननि भबिष्यत इयुनफोरखौ मा थांखि लादों आरो बे गेलेगिरि बिथांमोनखौ मा थुलुंगा होगोन बेनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय जों 13 बोसोरनि गाहायनि सिंनि जि उन्दै उन्दै गथ'फोर दा बिसोरखौ जोङो गोजौ थाखोआव माने गेलेनो मोनसे प्लेटफर्म नांगौ दा बे हिसाबै जोङो नै गाहाय लेभेलनिफ्राय 13 बोसोरनि गाहायनि जि गथ'फोर दं दा बिथांमोनखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि दा बेखौ लोब्बा लानानै जोङो नैबे 13 बोसोरनि गाहायनि जि गथ'फोर दा बेनि फुटबल बादायलायनाय जों बेखौ जागायनानै देग्लाय नैथि खेब जाबाय दा बेवहाय मिरुआबो गोबां जिल्लाफ्राव जागायबाय दा मिरु हिसाबै जोङो अक्ट'बर मासनिफ्राय जोङो जागायगोन जिल्ला लेभेलाव बे कम्पिटिसन जासिगोन दा बेवहाय दिनै मैयानिफ्राय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि जि मावथांखिनि नैबे फुटबल बादायलायनाय 13 बोसोरनि गाहायाव दा बे बादायलायनाया खोब मोजाङैनो मैयानिफ्राय गाजा गोमजायै जानानै थांबाय जोंनि मोनद' दख'रा दं मोनद' दख'रानि बिथोराव मोनसे दख'राया बाहागो लानो हायाखै आरो मोनबा दख'राया खोब मोजाङैनो बाहागो लादों उन्दै उन्दै फंबाय गेलेगिरि बिथांमोना खोब मोजाङैनो गेलेदों आरो बिथांमोननिफ्राय जोङो आसा खालामनो हायो उननि समाव जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय बा धेमाजि जिल्लानिफ्राय गेलेनायाव बा फुटबलाव मोजां सासे गेलेगिरि ओंखारहैगोन बेखौ जों आसा थिदों आरो जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो सेलेक्सन खालामबाय जाय मोजां गेलेदों बे फंबायमोनखौ जोङो साननैसो उनाव लेंहरगोन कल खालामनानै जों मोनसे केम्प खालामनानै मिरुसिम गेलेनो थाखाय बिथांमोनखौ लांनाय जाहैगोन दा बेखिनि आरो बे समाव जिहेतु दिनै फाइनाल गेम गेलेफैनो हाबाय बबे दख'राया गेलेफैनो हाखो? दिनै जोबथा धेमाजि जिल्लानि सिङाव मोनद' दख'रानि सिङाव बादायलायनाया जादों दा बेनिनो जोबथा खेला गेलेनाय दा बेवहाय सिलाफोथार दख'रा आरो जनाय दख'रा मोननैनि गेजेराव फाइनाल गेलेनाया जादों दा बेवहाय जनाय दख'राया दिनै देरहानो हाबाय जनाय दख'राया दिनै नैथि जि एडिसन एबा गेलेनाय बे गेलेनाय आन्डार 13नि फुटबल बादायलायनायनि जि फाइनाल गेलेनाय बेखौ जनाय दख'राया देरहानो हादों आरो सिलाफोथार दख'रा हिसाबै सिलाफोथार दख'राया नैथि बान्थाखौ बिथांमोना मोननो हाबाय देग्लायनि बोसोराव। बे समाव जिहेतु नोंथांनि गामि ओनसोलनिनो जे जुनाय दख'रानि नोंथाङाबो जुनाय दख'रानि देग्लायनि जिहेतु उइनार जिल्लानि गेजेराव देरहासार जानो हानायखौ मोननानै नोंथाङा माबायदि ओरैनो गोसोआव? बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन माने जिहेतु आं सासे मिरुनि दैदेनगिरि हिसाबै आं माने माने आसामाव बर' ओनसोलफोराव जोंनि बर' गथ'फ्रा बा बर' फिसाफ्रा मोजां जानायखौ आं लुबैगोन आंनि जनाय दख'रा हिसाबै आं जनाय दख'रायाव थायो हिसाबै जनाय दख'रानिल' नङा माने गथै अल आसामनि अल इण्डियानि प्रिथिबिनि बर'फ्रानो जाहाथे गेलेनायाव जा मोसानायाव जा सोरबा मोजां जायोबा बेवहायनो गोजोननाय मोनगोन आरो जनाय दख'रा हिसाबै दिनै जनाय दख'राया मोजां गेलेनानै देरहासार जानो हादों दा बिथांमोनखौबो साबायखर थांनाय बोसोरावबो बाहागो लादों बिथांमोना मोजाङैनो देग्लाय आरो बेनिफ्राय साबसिन बाहागो लानानै देग्लाय बिथांमोना चेम्पियन जानो हाबाय दा बिथांमोननि थाखाय साबायखर बावबाय आरो सिलाफोथार दख'रायाबो गोबां मोजां गेलेबाय फंबाय उन्दै फंबायमोना दा बिथांमोननिसिम मोजां गेलेनायनि थाखाय साबायखर बावबाय आं जाहाथे उननि समाव बिथांमोना मोजां गेलेगिरि जानो हाथों आरो बे समाव जिहेतु जनाय होनोब्ला जनाय हालामाव जिबायदि गोलैसोना थानाय दिनैनि जिहेतु उन्दै जाखांफुनाय फंबायमोननि जितु रोंगौथि बेफोरखौ नुनानै जितु जोंनि गोलैसोना थानाय ओनसोलफ्राव जितु फिल्डनि मोजां थांफैनि मोजां जायगा थानायमोनब्ला थ' भबिष्यत जोंनि बर'फ्रा गेलेनायनि गेजेरजोंनो गावखौ आथिङाव फसंना लानो हागौमोन बेबायदि नोजोरखौ जों दिनै नुनो मोननाय मोनदों दिनै जनाय बायदि हालामाव जितु दैज्लांफ्राव जाय गेलेनाया दैज्लाङावसो जायो नङा होमबा बे समाव नोंथांमोननि ओनसोलावथ' दिनैसिम जोंबो खाथि हिसाबै
गेलेनो थाखाय मोनसे मोजां फिल्ड गैया थिग फैबाय थानाय समाव सरकारफोरखौ दा जिहेतु जोंनि फिसायैबाबो PKWC मोनबाय बेफोरनि गेजेरजों बेफोर खामानिखौथ' नोजोर होनांगोन गेलेनाय सोलोंथाइ दा बेनि सायाव इयुनाव माबायदि आसा खालामदों आरो माबायदि नोंथाङा लुगैदों दा नंगौ बे नोंथाङा जि खोथाखौ रायखांदों बे खोथाया नंखाय नङा नंगौ बेखौ जोङो नंगौखौ जों नंगौ होनांगोन जिहेथु जों जनाय ओनसोल हिसाबै जनायाव माने गेलेगिरि गोबां दङ गेलेग्रा फुटबलानो जा क्रिकेटानो जा काबादियानो जा दा बेवहाय मोनसे प्रब्लेमा जेंनाया बेनो माने जोंहा गेलेनायनि फिल्ड फोथार बियो मोजां अबस्थायाव नङा दै जायो हाब्रु जायो दा बेवहाय आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनियाव जोंनि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्ला हिसाबै जों मोननै काउन्सिलाव दा मोननानै दं मिसिं अट'नमास काउन्सिल दं मोनसेया बर' कसारि गाव हायुङारि खुंथाय पन्सायत दं जिल्ला परिषद दा आं बेयाव खावलायगोन जाय बिथांमोना पन्सायतआव दं जाय बिथांमोना बर' कसारि माने अट'नमास काउन्सिलाव दं आरो जाय बिथांमोना मिसिं अट'नमास काउन्सिलाव दं जाहाथे बिथांमोना जोंनि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौ नोजोर बोनानै जोंनि धेमाजि ओनसोलाव थानाय गाज्रि माखासे फिल्ड माने गाज्रिनि अबस्थायाव जायफोर दं दा बेखौ एसे नायनांगौ होननानै आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे उननि समाव जोंनि फिसाफ्रा फंबाय बिनानावमोनहा गेलेनानै माने गावखौनो प्रिथिबियाव बिश्वआव मोजां मुं खामायनो हायो बर' जाथिनि मुं खामायनो हायो बेखौ आसा खालामदों मावगोन होननानै बिथांमोनखौ गोजोननाय थाबाय बे समाव बिथाङा जिबायदि बुंबाय थारैनो जों बोसोरनैयाव जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि जे 13 बोसोरनि गाहायाव गेलेहोनाय उन्दै गथ'फोरनि जि रोंगौथि बेफोरखौ नुयोब्ला जों इयुनाव जुदि बेबायदि लांबाय थायोब्ला सुबिदा होयोब्ला निस्सय बर'फ्रा गामि मोनसेयाव 3 4 गेलेगिरि मोजां गेलेगिरि गोजौ लेभेलाव बाहागो लानानै गावखौ फसंथान लागोन आरो हारिखौ जौगाहोनायाव गोबां मदद खालामगोन थिग बेनिखायनो बेफोर जिहेतु दहाय सावरायनाय बायदि जिहेतु जि बिफानाव जेरै MSC थाबाय पन्सायत थाबाय दा BKWC मोनबाय जिल्ला परिषदफोर दङ थ' बैफोर थासेयाव जोङो जुदि दानो मावखायाब्ला उनाव जुदि जोङो गावनि इयुन फैबाय थानायखौ मोजां नागिरोबा भबिष्यत नागिरोबा खिन्थु जों आस'खान्दा जागोन आरो थिग गोजोननाय थाबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङा बड'सा ब्रह्म आदा बिथाङा